नैबे बोरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि बोसोरसालिया जथुम्माजों बिथांमोना जे बोरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सनाथि मायथाइ फालिनाय बे सनाथि मायथाइ फालिनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय 5, 6 आरो 7 जानुवारि बे सानथामनि हाबाफारिजों बिथांमोना खुंफुंनो थाखाय बिथांमोना थिग खालामदों आरो बै हिसाबैनो दिनै जि गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारि बे गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ आंखौ बिबान होदोंमोन आरो बै हिसाबैनो आङो जि गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारि बेखौ आङो मावफुंबाय। दे जोङो मोनथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 56 बोसोर जाबाय आरो बे 56 बोसोर जि गोलाव मोनसे सम बे गोलाव मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थांनाय आरो थैनाय बेनि मोन्थाय बेनि बे गुबुन गुबुन बिथिंनि जि मोन्थाय बे मोन्थायफोरखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा 56 बोसोर खामानि मावबोदों आरो थिग बेबायदिनो बोरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो 1974 मायथाइयाव गायसनजेननायनिफ्राय दिनैसिम 50 बोसोर नैबे 50 बोसोर बिथांमोना बे ओनसोलनि जि माने राव थुनलाइ माने बर' माहारिखौ माने जौगाहोनो थाखाय जिखिनि मोन्थायफोर बेनि बिभिन्न मोन्थाय बे गुबुन गुबुन मोन्थाय बे मोन्थायफोरनि सायाव बिथांमोनाबो गोख्रोङै बे खामानिफोरखौ मावबोबाय थादों आरो नैबे सानथामनि हाबाफारियाव बिथांमोना जोबोद मोजाङैनो माखासे हाबाफारिफोरखौ बिथांमोना थुनस्लायदों बिथांमोना माखासे मोजां मोजां हाबाफारिफोरखौ बेवहाय लाखिदों। दा बेवहाय नुनो मोन्दों बिथांमोननि जिखिनि 50 बोसोर जि थांनाय सम बाबेनलांनाय सम बे बाबेनलांनाय समाव बिथांमोननि जिखिनि दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय बे हाबाफारिखौ बेवहाय जों नुनो मोन्दों बिथांमोना बे हाबाफारिखौ लाखिदों। जोङो गासैबो मोनथिगौ जाय हारियाव जाय ओनसोलाव जाय न'खराव गेदेरफोरखौ मान होनाय आरो उन्दैखौ अननाय बे मोनसे जि राहाया थायो थारैनो बे ओनसोल बा बे न'खरा बे हारिया बेयो मोनसे सोद्रोम हारि बा सोद्रोम न'खर हिसाबै जोङो गनायथि होनो हायो आरो बे हाबाफारिखौनो बोरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो थांदों आरो बेनि अनगायैबो बिथांमोना बे सानथामनि हाबाफारियाव गुबुन गुबुन बिथिङाव बेवहाय थुनलाइयारि बादायलायनाय गेलेनाय बादायलायनाय बेवहाय माने आरोबाव माने हारिमुवारि बादायलायनाय बे गासैबो बादायलायनाय जाय बादायलायनायनि गेजेरजों सासे खुदियाखौ सासे गथ'खौ सासे मानसिखौ साखा-फारा खालामनाय जायो बेबायदि माखासे बिथिंनि जि बादायलायनाय बे बादायलायनायखौ नैबे सानथामनि गेजेराव बिथांमोना लाखिदों आरो गमामायैनो नैबे सानथामनि जि हाबाफारि बे सानथामनि हाबाफारियाव बिथांमोना माखासे हाबाफारिफोरखौ जाफुंसार होनायजों नैबे ओनसोलनि जि मोनसे जौगानाय बे ओनसोलनि फरायसाफोरनि बे ओनसोलनि माने गुबुन गुबुन जि मोनसे बिथिं जि गुबुन गुबुन थासारि बेवहाय जि मोनसे जौगानाय बे जौगानायखौ बिथांमोना बे जि माने बे जि कनफारेन्स बे जुथुमानि गेजेरजों जोङो लाबोनो हागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि थांखि आरो नोजोर जिखिनि मावबिथांखि बेजों बोरिमाखा दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनाय 50 बोसोराव जेरैबायदि खामानि मावबोबाय थादों गोख्रोङै आरो फैबाय थानाय समावबो बिथांमोना आरोबाव गोख्रोंसिनै खामानि मावलांनायनि जि मोनसे थुलुंगा बे थुलुंगाखौ बे जुथुमानि गेजेरजों मोनगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। थारैनो नैबे जे सानथामनि हाबाफारि बियो जोबोद गाजा गोमजायै बारलांगोन बेखौ जोङो मोनथिनो हायो। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.